खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाया गेदेर खैफोद लाबोदों गंसे नखराव उन्दै बैसोनि फिसौजोखौ रैखा खालामनो थांनानै मैदेरजों गाफ्लेजानो गोनां जादों बिबौआ फिसौजो संगीता बसुमतारीखौ रैखा खालामनो थाखाय जिउ दान होदों बिबौ रमेन बसुमतारीया कक्राझार जिल्लानि कारिगावनि साहा नर्थ लांकापायाव जादों बे जाथाया संगीतानि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा फैनानै उदखार खालामफैदोंमोन बेयाव बिबौआ फिसौजोखौ रैखा खालामनायाव मैदेरा बिबौनि सायाव गाज्रियै गाग्लोबदों आथिं आखाइ खर' उदै गासैयावबो गाग्लिदों ओजोंहाय संगीता बसुमतारीनि सायावबो गाग्लोबदों संगीता बसुमतारीनि आथिङा थोंसे बायनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों उनाव सानैखौबो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लाबोनाय जादोंमोन जेराव गोबां रां खरसा जाबाय आरो रां हायैनि थाखाय संगीता बसुमतारीखौ न' फारसे लाबोफिननो गोनां जादों ओजोंहाय बिबौखौ रैखा खालामनो हानाय जायाखै दा बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखायबो न'आव रां गैला मानोना बिबौआनो न'खरनि सासेल' रां आरजिग्रामोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो दुखुथिया न'खरनो जाहाथे रायजो राजाफ्रा गरसे गरनै मदद होलायो बेनि थाखाय खावलायहरदों संगीतानि बिमाया मदद होनो थाखाय QR क'डबो फोसावदों बेयाव नोंथांमोनहा मदद हरनो हागोन फोरमायथिनो गोनांदि हाग्रानि मैदेरा मानसिनि सायाव गाज्रि गाग्लोबनायनि अनगायैबो न' बांखौबो गाफायगासि खालामनानै गासैखौबो सोरलां बोरलां खालामलांजोबदों उप्रा विधानसभा बिसायख'थिखौ लानानै दाजाबदानख' माबोरै देरहानो हागोन बेनि सायाव दाजाबदानख' खालामदों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ थिग बेबायदिनो BPF दोलोआबो खालामदों दाजाबदानख' बेरेखा दोलोनिफ्राय सासेल' बिजाथि फसङोब्ला BJP दोलोखौ फेजेननायाव गोरलै जागोन आरो BPF दोलोआ गोरलैयैनो देरहानो हागोन बे खोथाखौ बुंथिदों MLA दुर्गा दास बर'आ बिथाङा बुंथिदों दि थांनाय विधानसभा बिसायख'थियाव सिडली बियाबाव BPF दोलोनि बिजाथि चन्द्रन ब्रह्मआ खालि 3,000 भटनि फारागथिजोंल' जेननो गोनां जादोंमोन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरा मोनसे हारिनिफ्राय भट मोनदोंमोन नाथाय चन्द्रन ब्रह्मआ बे हारिनिफ्राय मोनसेबो भट मोननो हायाखैमोन नाथाय दा गामि गामि हाबदों BPF दोलोआ आरो बिटिआरआव थानाय मुस्लिम बर' ख्रिस्टियान आरो गुबुन गुबुन धोरोम बा हारिनि सुबुंफोरा BPFनो भट होनो खोथा होदों होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर' बिथाङा बेनिखायनो कंग्रेसजों लोगोसे जेसेबां कंग्रेसनि एलायन्सआव दं बिथांमोनहा बिजाथि फसङाब्ला BPFआ गोरलैयैनो देरहानो हागोन जेरावनाखि थांनाय MP बिसायख'थियाव BPFआ 50,000ल' खम भटजों जेननो गोनां जादों बा उन जानो गोनां जादों आरो कंग्रेसआ 1 लाख भट मोननो हादोंमोन बेयाव कंग्रेसआ देरहानो हाखायाखौ मिथिनानै बिजाथि होआमोनब्ला BJP आरो बेनि एलायन्स दोलोनिफ्राय सासे MP खम जागौमोन बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै जुदि गुबुन गुबुन बेरेखा दोलोनिफ्राय बिजाथि फसङाब्ला बे उप्रा विधानसभा बिसायख'थियाव BPF देरहागोना रोखा जागोन होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ बेनि अनगायैबो UPPL आरो BPFखौ ज' जानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बुंथिनायनि सायावबो बिथाङा बुंथियो दि एबसुआ MP आरो MLA बिसायख'थिनि थाखाय ज' जानो खावलायाखै जायनाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया UPPLजों एलायन्सआ 5 बोसोरनि थाखायल' होननानै बुंथिखाबाय आरो UPPLआ जाहाथे BJPजों एलायन्स सिफायनानै BPFजों रायज्लायफैयो बेनि थाखायबो हाग्रामा महिलारिया बुंथिखाबाय बे बेलायाव UPPLनियासो BJPजों एलायन्स फोजोबनानै सावरायफैनायनि बिबान दं होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ बे 4 बोसोराव BPF दोलोआ हारसिङैनो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव BJPजों नांबोदों बेनिखायनो UPPL दोलोआबो BJPजों एलायन्स गारनानै फैनो साहस खालाम अब्लासो रायजो राजाफ्रा फोथायगोन होननानैबो बुंथिबावो दुर्गा दास बर'आ आसामनि लाख लाख फोरोंगिरिफ्रा CRCC WhatsApp ग्रुपनिफ्राय गाव गावनि मुंखौ बोखारनो थाखाय थांखि लाबाय हदौ आसाम सन्मिलन हिक्षक मन्चनिफ्राय लादों गोख्रों थांखि प्रेस रिलिजनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों दि आसामनि लाख लाख फोरोंगिरिफ्रा CRCC WhatsApp ग्रुपनिफ्राय गाव गावनि मुंखौ बोखारनो थांखि लाबाय 15 अक्ट'बराव फोरोंगिरिफ्रा मोनसे मिटिं खुंदोंमोन बेनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों 18 अक्ट'बरनिफ्राय गासैबो फोरोंगिरिफ्रानो CRCC WhatsApp ग्रुपनिफ्राय गाव गावनि मुंखौ बोखारनो थांखि लाबाय आरो 1 नभेम्बरनिफ्राय एकाडेमिक केलेन्डारनि बाहेरानिफ्राय अदेबानि सोलोंथाइजों लोब्बा थायै खामानिफोरखौ फोरोंगिरिफ्रा मावनाय नंला होननानै बुंथिदों
आरो सोलोंथाइजों लोब्बा गैयै खामानिफोरखौ मावैनि थाखाय फोरोंगिरिफोरनाव जेबो दाय जानाय नङा नाथाय बेनि थाखाय सोरखारा जुदि फोरोंगिरिफोरखौ नारसिन हरोबा बा हेरेसमेन्ट होयोबा बेनि हेंथा फोरोंगिरिफ्रा गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लागोन होननानै बुंथिदों फोरोंगिरि आफादनिफ्राय बेखौनो फोरमायथिबावदों दि फोरोंनायनि अनगा गोबां बाहेरा खामानि हरनायनि थाखाय फरायसाफोरनो मोजां सोलोंथाइ होनायावसो थालांनो गोनां जादों गोबां बाहेरा खामानिफोर जेरै अमृत बृक्ष अदेबानि बिफां गायनाय Education Week, essay and slogan competition, early childhood care and education training, हर घर तिरंगा, सत्सा fortnight हाबाफारि बा सिखोन साखोननि हाबाफारि, खेल महारन, निजुत मयना आसनि बेबायदि गुबुन गुबुन आसाम सोरखारनि हाबाफारिफोरखौ फोरोंगिरिफोरनि सायाव जाबसिननो हरजोबनायनि थाखायनो गुबै सोलोंथाइ होनायनिफ्राय थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों CRCC WhatsApp ग्रुपनि गेजेरजों एडुकेशन अफिसारा डाइरेक्शन बा बिथोन हरबाय थायो आरो बे एपफोराव फोरोंगिरिफ्रा आपडेट होलांबाय थानांगौ जायनि थाखाय गुबै सोलोंथाइ होनायनिफ्रायसो जानगार जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों नाथाय आसाम सरकारा 6 दान बारलांबाय दासिमबो फरायसाफोरनो बिजाबखौनो होजोबनो हायाखै होननानै फोरमायथियो फोरोंगिरिफ्रा बेनिखायनो फोरोंगिरिफ्रा बे थांखिखौ लादों CRCC WhatsApp ग्रुपनिफ्राय 8 अक्ट'बरावनो गासैबो गाव गावनि मुंखौ बोखारनो थाखाय थांखि लादों आरो 1 नभेम्बरनिफ्राय एकाडेमिक केलेन्डारनि बाहेरानिफ्राय अदेबानि सोलोंथाइजों लोब्बा गैयै खामानिफोरखौ मावनाय जानाय नंला होननानै गोख्रोङै बुंथियो बिथांमोनहा UPPLनि दैदेनगिरि आरो प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ BPF दलाव हाबहैनानै BPF दलनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन नामा सुबुंफोरनि खुगानिफ्राय गोसारनाय बे खौरांखौ लानानै UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारी बिथांमोनावबो सोंथि खालामनाय जादोंमोन बेनि सायाव जेबो मिथिया होननानै फिननायखौ होबाय प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय गोविन्द बसुमतारी बिथाङा फिननाय होदों दि भारतआ मोनसे सुबुं खुंथाय हादर बेनिखायनो गावनि गोसो बायदि दोलोआव जइन जानो हायो मोनसे समाव चिफ अदेबानि प्रमद बर'आ डक्टर सांग्रां ब्रह्मखौ लानानै खामानि मावदोंमोन नाथाय बिथाङा BPFनिफ्राय टिकेट लानानै बिसायख'थि गेलेयोब्लाबो UPPLआ जेबो खहा जानाय नङा मानोना बिथांनाव गोबां रायजो राजानि मदद गैया होननानै सानो होननानै बुंथियो गोविन्द बसुमतारीया ओजोंहाय UPPLनिफ्राय सोर बिजाथि जागोन बेनि सायाव दासिमबो फोसावनानै होआखै UPPL दलनिफ्राय बे बिसायख'थियाव UPPLनि बिजाथियानो देरहाखागोन खालि 1 लाख फारागथिजों देरहानो थाखायसो नाजादों होननानै बुंथियो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा लोगोसे बुंथिबावदि सिडली बियाबाव कंग्रेसनिफ्राय जेबो गोहोम खोख्लैनाय नङा नाथाय BPFनिया बेयाव गसंगोन आरो BPFनिया जुदि गसङोब्लाबो लोगो हिसाबै जाहाथे बिसायख'थिखौ गेलेयो बेनि थाखाय बुंथियो आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजाथि फसङोब्लाबो बेयाव बिथांमोनहा गावसोरनि दोलोखौ रैखा खालामनो थाखायसो गसंगोन होननानैबो बुंथिबावो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथियो दि थांनाय 2021 मायथाइयाव UPPLआ बेयाव देरहादोंमोन नाथाय क'क्राझार लकसभा बियाबाव माबोरैहाय खम भट मोननानै देरहादों बेखौ बुजियाखै सिडली बियाब दाफामनायनि जाहोनाव सिडलीनि माखासे गामिफ्रा सिडलीनिफ्राय बायजोआव हाबनाय आरो माखासे बायजोनि गामिफ्रा सिडलीयाव हाबफैनायनि थाखाय जानो हागौ बेखौ हमदांनो हायाखै होननानैबो बुंथिबावो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा क'क्राझार जिल्लायाव जानाय गासैबो रोखोमनि अनलाइन आरो अफलाइन लटारि खेलाखौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय क'क्राझारनि DCआ रायजोआव जानाय गासैबो रोखोमनि आयेन बेरेखा अनलाइन आरो अफलाइन लटारि खेलाखौ बन्द खालामनो थाखाय सासे सुबुङा गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदोंमोन बे लेखायै गुवाहाटी हाइकर्टआ आसाम सरकारखौ बिथोन हरदोंमोन दि रायजोआव जानाय गासैबो रोखोमनि अनलाइन आरो अफलाइन लटारि खेलाखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सरकारा जाहाथे DC आरो SPफोरखौ बिथोन हरो बे लेखायै आसाम गभर्नमेन्टनि होम आरो पलिटिकेल डिपार्टमेन्टआ अनलाइन आरो अफलाइन लटारिखौ बन्द खालामनो थाखाय गासैबो जिल्लानि DCनिसिम बिथोन हरदों बे लेखायै क'क्राझार जिल्लायावबो क'क्राझारनि DCआ क'क्राझाराव जानाय गासैबो अनलाइन आरो अफलाइन लटारि खेलाखौ बन्द खालामनो थाखाय फोसावबाय सोरबाफोर सुबुं बा आफादफोरा जुदि बेखौ मानियालासे लटारि खेला होयोब्ला आयेननि गेजेरजों गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों DCआ मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब बर'नि फिसा डक्टर पानजित बसुमतारी बिथांनो लण्डनाव IFAW बिमुंजों बान्था होनाय जादों डक्टर पानजित बसुमतारीजों लोगोसे एक्ट्रेस दिया मिर्जा बिथांनो IFAW एनिमेल एक्शन एवार्डखौ होनाय जादों फोरमायथिनो गोनांदि डक्टर पानजित बसुमतारी बिथाङा गुबै क'क्राझारनि थागिबि आरो बिथाङा अरुणाचल प्रदेशनि बियार रिहेबिलिटेशन एन्ड कनजारभेशननि मेनेजार आरो हेड ओजोंहाय दिया मिर्जा बिथाङा वाइल्ड लाइफ ट्रास्ट अफ इन्डियानि एम्बासेडर बेनिखायनो बिथांमोननो इन्टारनेशनेल फान्ड फर एनिमेल वेलफेयार
IFAW बिमुंजों मान बावनाय जादों। मख'नो गोनांदि डक्टर पानजित बसुमतारी बिथाङा थांनाय 14 बोसोरनिफ्रायनो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखा खालामनाय आरो जोथोन लानायनि खामानिखौ मावदों। 250 गुबुन गुबुन रोखोमनि जिब जुनारफोर जेरै दाउ, जिबौ, गान्दा बायदिफोरखौ रैखा खालामनायजों लोगोसे जोथोनबो लादों। बे गोलाव बोसोर साख्रि मावनायाव बिथाङा 3,000 सो हाग्रानि जिब जुनारखौ रैखा खालामनायजों लोगोसे जोथोन लादों। बेनिखायनो बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादों। बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार सलमान खानखौ बुथारनो हुमखि लरेन्स बिश्नोई गेंनिफ्राय। महाराष्ट्रनि बारग' मन्त्रि बाबा सिद्दिकखौ बुथारखांनायनि उनाव बा गुलिजों गावथारखांनायनि उनाव बाबा सिद्दिकजों खाथि सोमोन्दो थानाय बलिउडनि सुपारस्टार सलमान खानखौ बुथारनो हुमखि हरदों। मेसेजनि गेजेरजों बेखौनो लिरहरदों दि थांनानै थानो लुबैदोंब्ला आरो लरेन्स बिश्नोई गेंजों सुथुरखौ फोजोबनो लुबैदोंबा 5 कोटी रां हर। नङाब्ला लरेन्स बिश्नोई गेंआ बाबा सिद्दिकखौ बुथारनायनिफ्राय गाज्रिसिन थासारि सोमजिहोगोन होननानैबो हुमखि होदों सलमान खानखौ। महाराष्ट्रनि बारग' मन्त्रि बाबा सिद्दिकखौ थांनाय दुर्गा फुजायावसो बुथारनाय जाथाय जानायखौ लानानै मुम्बाइ पुलिसा नायबिजिरबाय थानायनि उनावनो मुम्बाइ ट्राफिक पुलिसनि WhatsApp नाम्बाराव बेबायदि मेसेज हरदों लरेन्स बिश्नोई गेंनिफ्राय। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।